दिनै बे लाइमुथि ओनसोलाव गोबां जयनिं जानायखौ नुनो मोनदों नोंथांनि नुजाफैनायाव मा फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोबोरैनो गोजोनथाव जिहेतु जोंनि ओनसोलाव मोनसे आन्दलननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दंबोयोमोन। लाइमुथि होननानै बुङोब्ला एसे सिगां जोंना जोंनि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा मख'लांबाय लाइमुथिनि सेंग्रा होननाय लोगो लोगो हाइवे बारनानै बहाय खामानिबो मावहैनो हाया, सोरनावबा थाहैनो हाया, सोरबा फिसाजो बिलाइ हरोब्लाबो फिसाजोनाव आलासि जाहैग्राफोरखौनो आइजें लाग्रा बा हाथियार दैग्रानि होननानै सन्देह खालामनानै पुलिसजों बेंथा जानाय, थानायाव सोजानानै टर्चार खालामजानाय, गावजों गावनो गोबां बेले बेजे बेफोर घटनाया जानानै थांबाय। आं बेखौ गोसोखांनो सानला आरो जोंहा मानाव गेदेर बिजाथि बिथाङा गिबिङैनो बेखौ फोरमायना होलांखाबाय। दा आङो बुंनो साननाया जोंनि बिपिएफनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बसुमतारीमोन बायदिनि भुल सिद्धान्तआवनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय लकसभायाव दिल्लीयाव जोंनि जानानै खोथा बुंनो हानाय जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ दिल्ली बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा आरो नोंथांमोननि दोलोखौ जेबो खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि बुंबाय थायो, मा बुंगोन बेनि सायाव? बियो जादों केवल हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिमोन बायदिनि भुल सिद्धान्तनि थाखाय। सासे अजनजाति मानसिनो भुवा एसटि सार्टिफिकेट होनानै जोङो 10 बोसोर एमपिखौ जोंनिफ्राय खोनानै लानो गोनां जादों। बिथांनो एसटि सार्टिफिकेटखौ सोर होआ आरो सोरनि समाव जायामोन बेखौ थन्न नोंथांमोनहा मिथिनानै लानाया मोजां। बिथांनो सरनिया नबसरनिया बिथांनो जाय मानसिया एसटि नंखाथारा बिथांनो एसटि सार्टिफिकेट होनानै जोंनि बर'नि गांनाय उखैनाय जोंनि बुंनो थानाय बाथ्राफोरखौ दिल्लीयाव खुगा मुथयग्रा बिथांमोनहा 10 बोसोर जों एमपिखौ खोमानांबाय। जोङो मा बुंनो सानदोंमोन बेखौनो बाद हो। जोंनि हेंथायै जोंनि एगेन्स्टै नब कुमार सरनिया बिथाङा अबर जानानै बर'नि हेंथायै 10 बोसोर जोंनि बागै गाज्रि बुंनानै दिल्लीयाव जोंनि इमेजखौ मोनसे गाज्रि खालामनो थाखाय बिथाङा सेस्था खालामबाय थादों। नाथाय दिनै बे रोखा जाबाय जे नब सरनिया बिथाङा एसटि नङा आरो गोबाव समनि उनावहाय जोङो दिनै जोंनि जायगानिफ्रायनो चिरां जिल्लानिफ्रायनो सासे एमपिखौ जों मोननो थांगासिनो दङ। बिथाङा माखासे डेभेलपमेन्टेल खामानिखौ बुंलांखाजोब्बाय। दा आं मोनसे खोथाखौ फोरमायलांनो सानदों। बिपिएफनि मोन्थोरा जाहैबाय डिभाइड एन्ड रुल, जायखौ ब्रिटिशफोरासो बाहायोमोन, नङा होमबा? खोनाफेरबाय जोंनि सेंग्राफोरा माने गमामायैनो खोनानांगौ इयुथफोरा डिभाइड एन्ड रुल, सोखावनानै दोन आरो राज खालाम। जोंनि बर'जों बर'नो जोंखौ सोखावनानै दोनबाय थानानै बिथांमोना राज खालामनो, खुंथाय गोहोआव थाबाय थानो, रां आरजिबाय थानो, बायदिसिना गाव गावनि बेक्तिगत लाबालाब लाबाय थानो बिथांमोना सेस्था खालामबाय थादों। डिभाइड एन्ड रुलखौ बाहायदों। बर'नि गेजेरावनो बर'आ खावसे खावसेखा होननाय मोनसे नेरेटिभ चिन्ताधारा जोंनि गेजेराव फैबाय। लाबोदों नंगौना नङा? जोंनि दोलोनि मानसि रायजो राजानो रायलायो, जेला बिलाइ खाथि फैयो ओइ बर'आलाय खावसे खावसेखा रायलाया होमबा ना? बर'आ खावसे खावसेखा, बै लाइमुथियावबो बे खावसे खावसेयानो जागोन, काजलगावआवबो खावसे खावसेयानो, रुनिखाथायावबो बर'फ्रा खावसे खावसे गासै उरि खावसे उरि खावसे। बे खावसे खावसे खालामनानै गाव गावनि गेजेरावहाय बिदा फंबायजों गामिजों गामि
एरियाजों एरिया सोखावलायनानै बिथांमोना राज खालामबाय थानो लुबैदों दा दिनै प्रमद बर' बिथां फैखांनायनि उनावहाय बे डिभाइड एन्ड रुल सोखाव आरो खुंथाय गोहोआव थाबाय था एबा सासन खालामखौ जोङो ज्राब गारनानै जों माखौ मोन्थोर खालामदों बिपिएल बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथाङा इउनाइट एन्ड रुल खौसे जा आरो गावखौनो गाव सासन खालामनानै दा खौसे जा होननाय लोगो लोगो जोंनि गेजेराव शान्ति फैबाय सोरबा साहा खोला बुंलायनाय गैला जोंहा बावैसो दान मोननैसो सिगां चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो बिथांखौ बांसिन भट लानानै जा देरहाहोनांगौ देरहाहोनो हागोन हाया रायज्लायजादोंमोन जाय मोनसे ओनसोलनिफ्राय बेसेबां भट हरनो हागोन बेफोरनि सायावसो जोंहा मानसिफोरा निर्धार जासिगोन दा जोङो मेन इस्युखौ आं माखासे बुंबावगोन जिहेतु बिथाङा बुंलांखाबाय सोलोंथाइ इडुकेसन मेगन दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा खाना खोमा दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा बेंगा खुगा दंबाबो सोलोंथाइ गैयाबा जों बुबा जायो गोबां जारिमिनारि जाथाय जालांबाय गोबां परिबेस फैबाय जोंनि गेजेराव जाउनाव जोंनि माखासे आदै मादै आबौमोनहा सोलोंथाइखौ लाबोनो हायाखैसै बे मोनसे परिबेसजों जों दङमोन नाथाय दिनै जोंहा शान्ति फैबाय नोंथांमोनहा गोजौ सोलोंथाइखौ लानो हायाखै मालाय मा जादों नोंथांमोननि फिसाफोरा लानांगोन गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ होनो गोसो दंना गैया रायज्लायजांदोंमोन जौगालांनाय मुलुगजों खारफा होलांनो गोसो दंना